आरो बर'फोरहा जारिमिन लिरनायनि हुदा जोंहा खम। गोदो गोदायबो जों जारिमिनखौ लिरबोआखै। बर'नि जारिमिनखौ गुबुन हारिनि जारिमिनगिरिफ्रासो लिरदों। नाथाय दा समाव, आथिखाल समाव जोंनि बर' लिरगिरि जारिमिनगिरिफोराबो बर'नि गावनि जारिमिनखौ गावनो लिरनो एबा सुजुनो थाखाय बे आखायाव लादों। बे जोबोद बाख्नायथाव बाथ्रा। बालिजुलि गुदि बर' थुनलाइ आफादनि रुफाथि मायथाइ फोरबो आरो सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 53थि बोसोरारि जथुमा बे भालुकफुं ओनसोलनि बालिजुलियाव जादों। बेयाव बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बे थान्दै जथुमावनो सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मावफुं आफादखौ आरो बोसोरसे बारायनानै बिथांमोना मिरु बर' थुनलाइ आफादनि जि बिबान सोलायनाय सम, बे समावनो सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मावफुं आफादखौबो सोलायनायनि थांखि आजावदों। लोगोसे बर' बिजोंनि जेंनाफोर, फरायसालिनि जेंनाफोर आरो बे जिल्लानि बायदि समाजारि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखायबो बिथांमोना गोबां थांखि लादों। आं आसा खालामदों बिथांमोननि बे थान्दै जथुमाव जि लानाय थांखिफोर, बेखौ मावफुंनायाव जिल्लाया जाफुंसारगोन। आरो मोनसे मख'जाथाव खामानि बे जथुमाव जिल्ला आफादा मावनो हादों, बे जाहैबाय सनितपुर जिल्लानि बर'फोरनि जारिमिन बिजाब। बे बिजाबनि नैथि खोन्दोखौ बिथांमोना सेबखांनानै दिहुनदों। आरो बर'फोरहा जारिमिन लिरनायनि हुदा जोंहा खम। गोदो गोदायबो जों जारिमिनखौ लिरबोआखै। बर'नि जारिमिनखौ गुबुन हारिनि जारिमिनगिरिफ्रासो लिरदों। नाथाय दा समाव, आथिखाल समाव जोंनि बर' लिरगिरि जारिमिनगिरिफोराबो बर'नि गावनि जारिमिनखौ गावनो लिरनो एबा सुजुनो थाखाय बे आखायाव लादों। बे जोबोद बाख्नायथाव बाथ्रा। आरो सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादा जि जारिमिन बिजाब नैथि खोन्दो दिहुनदों, बेनि थाखाय बिथांमोनखौ आं साबायखर जासिदों। जों नुनो मोनदों नैबे ओनसोलाव जेराव कारेन्ट बायदिसिनाफोर सुबिदाबो गैया, थेवबो बिथांमोना। नंगौ, बे एफआरसि ओनसोलाव जोङो मोब्लिबनि जि खाबु मोननांगौ सरखारनिफ्राय, बेखौ दासिमबो मोननो हानाय जायाखै। बेयाव फरेस्ट डिपार्टमेन्टनि एनअसिनि गोनांथि जायो आरो बे फरेस्ट एक्ट माखासेनि हेंथानि थाखायनो हयथ' माखासे ओनसोलाव होनो हायाखै, इक' सेन्सिटिभ एरियाफोराव। नाथाय सरासनस्रा एफआरसि ओनसोलाव बे मोनथायखौ जोंनि सुबुंफोरा मोननांगौ। आरो फारसेथिं लामाफोर लुनाय बा पिडब्लिउडिनि रड कनस्ट्राकसन, बेफोर मोनबो खामानि जायाखै। थांनाय समाव माने जोंनि मन्त्रि, जोंनि एमएलएफ्रा गोबां खोथा होदोंमोनब्लाबो, नाथाय बिथांमोना थारैनो बेखौ मावफुंनायाव फेलें जादों। आं बरायदों नोंथांमोनखौ।